खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय बे समाव गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि हालाम आरो लोगोसे सिसुपानि हालामनि तेलिसाल लोखि फुजा बानजाय आफादनि दैदेनगिरिफोरजों जोङो माखासे बाथ्रा सावरायगोन जिहेतु गोबाव समनिफ्राय नैबे मैखोम मोनसे बर' ओनसोलाव 54थि लोखि फुजा फोरबो फालिथाय दिनै लोखि माइनावनि फालिथाय फोरबो थिग बेनिनो सायाव नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों बा बेयाव बे खोथाखौसो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जे लोखि फुजाखौ मानिनायनि बेलायाव गोबां सुबुं एरायख'नो हायै बा सानख'नो हायै रोजानिबो बारा रोजा आरो बेबायदि सुबुं जाफेरनाय जिहेतु जों लोखि फुजाफोर नुवाखै बेबो बर' गामिनि गेजेराव दैदेननाय मोनसे लोखि फुजा बिनि थाखायनो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिहोनो थाखाय बिथांमोननि थांखि एबा नोजोरा मा आरो बेयाव एसेबां रोजा सुबुङा गुबुन हारिनि सुबुङा बेयाव फैनानै बाहागो लाफैनाय रंजाफैनाय इसोर सिबिनाय लोखि फुजानि आशीर्बाद लाफैनाय बे थारैनो सोमोनांथावना आरो जों बिजनियाव खोनादों बिजनियाव जिहेतु आसामनि गेजेराव बे माने सेथि नम्बराव गोलैयो होनदों जोंनि बे बर'फ्रा जे आसामनि बिथोरावनो नैथि मासिखौ लानानै लोखि फुजा फोरबो फालिनाय बा आसामनि गेजेराव गुबुन जातिफोरनो दिन्थिनो हानाय बे मोनसे एसे साननो गोनां आरोखि बे साननो गोनां थिग बिनि थाखायनो बेयाव मा जाहोन दं बा मा रहस्य दं थिग नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो रोखा दिनै आं फोरमान होनो नागिरदों साफ्रोम तेलिसाल लोखि फुजा दैदेनगिरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिबाय आरो गिबियाव आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय बे समाव दा बिथाङा नेहाथारि बिबानाव दङ बे लोखि फुजा आफादनि आरो बिथांखौ गुबुन मोनसे आफादनि दैदेनगिरि बेखौ सिनायथि होआबाबो नोंथांमोना मिथिखागोन बिथाङा माहारियारि आफादनि सासे दा मैखोम दैदेनगिरि आरो थिग बे समाव नैबे गुबै आं गिबि मिथिनो लुगैनाया जे स्टार्टिं जागायजेननायनिफ्राय 54 बैसोआव आगान होबाय 54थि नङा होमबा बैसोआव आगान होबाय बे हिसाबै नोंथांमोननि बे लोखि फुजानि एसेबां रायजोफ्रा बेयाव गोसो होनानै फैनाय बेयाव मा रहस्य दं थिग बेखौ आं नोंथांमोननिफ्राय मिथिग्रोनो सिगाङावनो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों बुहुमनि गासैबो सुबुंनिसिम जोंनि खुलुमनायखौ जासिदों जोङो सिसुपानि रायजोआरि श्री श्री लोखि फुजा आफाद बे आफादनि आं गाहाय नेहाथारि बे फुजाखौ गायसनदोंमोन 1969 मायथाइयावनो बै समाव नैबे ओनसोला हाग्राबारिमोन गलाघाट ओनसोलनि मोनसे जारिमिनखौ नोंथांनि चेनेलजों फोरमायनांगोन जे नैबे ओनसोलाव सिसुपानि ओनसोलाव बर'फ्रा रायजो जाफैजेननाया 1965आव बेयाव बर'फ्रा हाग्रा सिफायनानै रायजो जाजेनदों थ' 1965निफ्राय 66, 67, 68 बोसोरथाम उनाव 69 मायथाइयाव बेयाव फुजाखौ गायसनदोंमोन बै समाव बे ओनसोलनि जेसेबां बर' रायजो राजाफोर दंमोन हादान जाफैनायमोन थ' बिथांमोनहा खोब रिमट एरियायाव जिबायदि बै समनिफ्रायनो बर'फ्रा लोखि फुजाखौ सिबिनाय बे सिबिनायखौ बिथांमोनहा जागायजेनदों ग्रेजुवेलि बियो दिनै एसे गाबोन एसे महर सोलाय दिनैनि महराव मोनफैदों थ' जोंनि फुजाया बेसेबां नम्बराव गोलैयो आसामाव आं बेखौ मिथिया खिन्थु जोंनिफ्राय जेसेबां हागौ खोब डिसिप्लिनै जोङो फुजाखौ खुंबोबाय थायो आरो सेमोन 53थिमोन देग्लाय 54थि जोंहा बै समाव थालिर बिलाइ खोबनानै सायना मारा लुनानै फुजाखौ खुंबोदोंमोन दिनै बे लोखि मन्दिरा पार्मानेन्ट मोनसे कनस्ट्राक्सन पार्मानेन्ट मोनसे सेफ जाबाय बेनिफ्राय जोंनि कमिटिनि मोनसे थांखि आरो नोजोर जे कमिटिनि बयबो रायलायलायदों जिहेतु जोङो मुसुखा लाबोनानै बिमा माइनावखौ सिबिनाय बियो 1969 मायथाइनिफ्राय जागायदों खिन्थु जों बेखौ माने पार्मानेन्ट मोनसे सेफ होनो जों थांगासिनो दङ बे ओनसोलनि रायजोफ्रा
जों पार्मानेन्ट मुर्ति इतिमध्ये पार्मानेन्ट कनस्ट्राक्सन बिल्डिङा जोंहा फ्राय मथा मथि जाबाय नेक्स्ट इयार नङाबाबो बिनि उननि इयाराव पार्मानेन्ट मोनसे लक्षी मन्दिर हिसाबै बेयाव लक्षी मुसुखा थानाय जोङो गायसनगोन बेयो जोंनि दानि कमिटिनि थांखि मानो जोंनि फुजाया एसेबां बेबायदि गाजा गोमजायै जाखो बेखौ हयथ' फंसेयै बुंनो हानाय नङा आरो बे सानसेयैनो जानाय मोनसे बाथ्राबो नङा बेखौ जोंनि गासैबो माहारियारि आफाद गलाघाट जिल्लानि नैबे सिसुपानि ओनसोलाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफाद धोरोमारि आफाद बाथौ गौथुम दङ ब्रह्मनि दङ बे गासैबो लोगो नांनानै जोङो गोदोनिफ्रायनो खुंबोयो खाथियाव नोंथाङा नुगोन खोब खाथियाव नांजाबनाय ब्रह्मनि मोनसे मन्दिर दं बेयाव गलाघाट जिल्ला ब्रह्म धोरोम सिबिसालि होननानै बुंनांगोन बेखौ बेयावबो नैबे सानब्रैयाव जोंना देग्लायनि फुजाया 28, 29, 30 आरो 31 अक्ट'बर 2023निफ्राय जोङो खुंदों एखे समावनो खाथिनि ब्रह्म मन्दिरावबो 28निफ्राय मोनसे अखण्ड यज्ञ बेयाव सोलिबाय थादों जाय बिथांमोनहा ब्रह्मआरि माने ब्रह्म सिबिग्रा बिथांमोनहा ब्रह्म मन्दिराव हाबदों जाय बिथांमोनहा मुर्ति सिबिग्रा बिथांमोनहा लक्षी मन्दिराव हाबदों बेबायदि फुजाया सोलिबाय थादों बेयाव हिन्दु ख्रिस्टियान गासिबो जों समानै बाहागो लायो जों खाथियाव आदिबासि दङ नेपालि दङ जों बर'आ थाखाबाय आसामिस मानसिफोर दङ बयबो बे फुजायाव हेफाजाब होफैयो दा बे फुजायाव जोङो नुदों जे बर'नि ओनसोलाव जायो खिन्थु बेयाव बर'नि पार्टिसिपेन्ट एबा बर' रायजो राजाफोरा बेयाव 30%ल' नोंथांमोनहा नायबानो नुगोन आरो बाखि 70%आ दस्रा कास्टनि अन्य कास्टनि अन्य बेयाव जोङो नायदों जे गलाघाटनि गासैबो ओनसोलनिफ्राय फुजा जानो मोनाबिलि समाव बेयाव ओंखारफैयो ज' जाफैयो थुबुर जाफैयो आरो बेयाव दिनै लोक्षि फुजाया जोंनि नैबे ओनसोलाव फुजा हिसाबैल' थायाखै बे मोनसे फोरबो बायदि जाबाय बेयाव लोगोसे मा खालामबाय फ्रिलि मानसिफ्रा सेफटि फ्रिलि माने खुनु बिपद आफद गैया बेयाव थाङोबा आंहा अपदस्थ जानायनि बाथ्रा गैया आंना मटर साइकेल गोमानायनि बाथ्रा गैया आं सोरजोंबा रायजानांगौ बुजानांगौनि बाथ्रा नङा बेबायदि साननानै फ्रिलि गासिबो मानसिफ्रा फैयो आरो फैनानै बेयाव बाहागो लाफैयो जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाया गाव गावनो बयबो गावनि रेसपन्सिबिलिटिखौ बुजिलायनानै गुबुन जायगानिफ्राय फैनाय मानसिफोरजों जिबायदि डिल खालामनांगौ बेबायदि खालामनायखौ नुदों फालांगि खालामनो फैनायखौ नायोबा जों बेयाव नुगोन नोङो आसामनि खुनु मोनसे जिल्ला गैया जे जिल्लानिफ्राय बेयावनाखि फालांगि खालामनो मानसि फैयाखै जोंना स्टला 500 स्टल एबारबो दङ जोंहा मेला दङ दा बिभिन्न जोङो हारिमुवारि बादायलायनाय 50टा दखान दङ प्राय 50 खान दखान गिदिर फिसा लोगो नांनानै आरो गासिबो गिदिर जोबबो नङा गिदिर फिसा लोगो नांनानै प्राय 50 ओमफ्राय दैलि प्राय 50,000 मानसिया बेयाव थुबुर जाफैयो नोङो नायनो हागोन जे सिबिनायावबो नोङो फुंनिफ्राय मोनाबिलिसिम बिनि जायफोर देउरि थादों दा फुजारिफोर जाय दं बिथांमोना टाइम मोना दा मोनाबिलिनि नै दासिमबो सोलिबाय थादों बे जागायनायनिफ्राय हर साना जाय सिबियो मुर्ति खुलुमो जोंना फुंनि 7 बाजिनिफ्राय जोङो माने मुर्ति खुलुमनायखौ जागायो मोनानि 12 बाजिसिम 12 बाजिनाय लोगो लोगो जों हरसेनि थाखाय सानसेनि थाखाय क्ल'ज खालामथ'यो दोनथ'यो दिनै लास्ट हयथ' दिनै जोङो 12नि अनगायै आरो एक्सटेन्ड खालामनानै बेसेबां समसिमहालागै मानसि जोबागौमानि जों दिनै थागोन आरो बेबायदि दा मोनसे खोथा बेबायदि एसेबां रोजा सुबुं फैनाय बे मोनसे फुजा आफादखौ दैदेननायनि थाखाय गोबां जायगायाव जों नुयो गुबुन गुबुन जाथिफोरखौ लाफायो कमिटि मोनसे बानायो थ' बैबायदिसो कन्ट्रल खालामनाय जायो नोंथांमोननि कमिटियाव बर'ल' ना गुबुन जाथिबो दङ जोंनिया जिहेतु एकदम बर'नि कम्पेक्ट बेयो 65 भिलेज बर'आ बेयाव दङ प्राय 30,000 65 खान गामि प्राय माने 30,000 बर' सुबुङा बेयाव रायजो जायो ओमफ्राय कम्पेक्ट मोनसे एरिया बेयाव जोंना जिहेतु बर'नि एकदम कम्पेक्ट एरिया बेयाव मेक्सिमाम बिबानगिरिफ्रा जोंना बर'आनो
साफा सानै गुबुनारिफोर जायखिनिया जोंजों नांजाबफानानै दङ बिसोर जोंजों दंफायो ओरैनो बयबो जिहेथु सहाय सहযোगिता दंखायो थ' बिथांमोनाबो थाफायो फोरबो हिसाबै लाबाय दा बेयाव जिहेथु बे फोरबोखौ लाखिनायनिफ्राय ओरैनो मा मोनसे बेयाव माबा मोनसे सोमोन्दो गुबुन गुबुन हारिफोरजों बा बेयाव थानायनि मोनसे सान्थि परिबेक थ' बेफोरो माबा मोनसे लिंक जादों नामा सोमोन्दो फैदों नामा बेयाव जों नुदों जे जोंनि जि बर'फोरनि इउनिटि बे इउनिटिया बेयाव श' जादों गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेयाव गथै आसामनिफ्राय जिहेथु नायनो थाखाय बेयाव मानसिफोर फैयो थ' बिथांमोना नैबे ओनसोलनि बागै मोनसे नलेज बे ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा मा रोखोमै दङ मा रोखोमै रायजो जायो बेफोरनि सोमोन्दै बिथांमोनहा नुनाय होननानै बुंनांगोन बेयाव आं सानो जोंनि इउनिटिया मोनसे श' जादों बेयाव रिफ्लेक्ट जादों जे गुबुन गुबुन धोरोमाव थायोबाबो बर'आ जयैनो बेखौ जों जे खुंबाय थादों आरो बेयाव मोनफ्रोमबो आफादा जिहेथु जोंना जरित' थ' मोनफ्रोमबो आफादा जिहेथु जरित' आं सानो गुबुनारिफोरनो जोङो जोंनि जि इउनिटि बेखौ श' खालामनो हादों आरो जोंनि जि फोथायनाय आंथ' होननांगोन बुंनांगोन फोथायनाय बर' हारियाव आं नैबेखौ बुङा जे साफ्रोमबो बर' सुबुङानो लोक्षि फुजाखौ सिबियो एबा फोथायो आं बेखौ बुङा खिन्थु आं नैबेखौसो बुंनो लुगैयो जोंनि जिथु सान्थौ जोंनि बा ओरै जे आंनि धोरोमखौल' आङो अनसायबा जानाय नङा गुबुनाबो जे सिबिदों गुबुना जायफ्रा सिबिदों बिथांमोननि सिबिनाय बिथांमोननि जि फोथायनाय बे फोथायनायखौबो अनार होनांगोन एबा सनमान होनांगोन थ' ओरैनोबो आङो हमनानै ला आं बे फुजानि नेहाथारि खिन्थु आं ब्रह्म धोरोमनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामो जोंनि ब्रह्म धोरोमाव लोक्षि फुजाखौ बिराद मानिथारनाय बिदि शास्त्र भाबै आरोखि आध्यात्मिक दिगाव नायोबा जोंहा गैया खिन्थु अब्लाबो जोंना फोथायनाया नैबेसो जे जाय बिथांमोना बेखौ फोथायनानै सिबियो बिथांमोनखौ जोङो मदद होनांगौ आं सानदों मालायनि धोरोमखौ सनमान होबासो नोंनि धोरोमाबो सनमान मोनगोन थ' मालायनि फोथायनायखौ जुदि नोङो नेग्लेक्ट खालामोबा जे नोंना बे नङा नोंनि फोथायनाया थिग नङा नैबेखौ बुङोबा बै बिथांमोनाबो नोंनियाबो नङा होननानै बुंनोसो लुगैगोन इउनिटिखौ नांगौबा जोङो जयै थानो लुगैदोंबा गावजों गावखौ जि सनमान होलायनाय धोरोमावनो हक बा जाथिगतआवनो हक आंनि मथेबा थानांगौ आरो बेखौ जोङो एनि टाइम श' खालामदों दा जोङो नंगौ नोंथांनि बुंनायनिफ्राय जों मिथिनो मोनो जोंनि बर'नि गेजेराव जोङो बुङो जियानो जाथों जों मुर्ति खुलुमनाय मोनसे माबा ओंखारबोबाय थादों गोदोनिफ्राय दा गोदो नङामोनब्लाबो दा बांसिनै जे जोंनि बर'नि जिखुनु धोरोमाव बर' सुबुङा मुर्ति खुलुमनायनिफ्राय जानगाराव थानांगौ थ' बैफोरो नोंथांमोनखौ मालाबा एफेक्ट खालामनो नागिरो नामा खस्थ' होयो नामा मालाबा नैबे बाथ्राया खोब नैबे बोसोरनैसोनिफ्राय एसे जोङो नुवाखै नङा नुदों गोबाङानो बुंनो नागिरदों मुर्ति फुजिनाया खिन्थु आं बुंदों जों दहाय बुंनायानो जों रायलायदों बेयाव आंथ' सानदों जोंना बेयाव खुनु गिदिर एफेक्ट जोंनाव गोलैयाखै बुंदोंब्लाबो गाव बेक्तिगत भाबै खुलुमाबाबो थ' बयबो जोंखौ खिन्थु मददखौनो खालामदों जे जाय बिथांमोना सिबिग्रा बिथांमोना सिबिथों जों गावनिखौ हमनांगौ बाथ्राया नैबे गावनिखौ गारनानै मालायनिखौ अनसायनाय नैबेयाव जोंबो गैया गावनिखौ लाखिनानै मालाया सिबिनायखौबो जों सनमान होनाय आरो जिहेतु 54 बोसोरसे बोसोरनैनि बाथ्रा नङा बेयो सिसुपानिनि ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि हार्टजों मोनसे जरित गोनां मोनसे फुजा बे थेलिसालनि लोक्षि फुजाया थ' बेनिखायनो आं सानदों गोबां धोरोम गुरुफ्रा बुंदों खिन्थु बुंब्लाबो जोंनि रायजो राजाफ्रा नैबे जोंनि मथ'खौ सनमान होगोन जोंना जाहैबाय मा गावनिखौ बासायनानै जों मालायनो जि खुलुमनायनि सुबिदा बुंनो थाङोबा जिथु सुबिदा खालामना होनाय जों बेखौ मावदों नंगौ थारैनो नैबे एंगारनो हायै मोनसे फोरबो बायदि लाखिनो गोनां जाबाय मानो होनबा लोक्षि फुजाखौ मानो होनबा गलाघाटआव बर'आ हाबफैजेननायनि मोनसे फोरमानबो जानानै थागोन मानो होनबा बिनिनो नेरसोन होनथारनांगोन आरो मानो होनबा बिनि बोसोरथाम सिगां
हादान जाफैनाय ओमफ्राय बियो जुदि थाबाय थायोब्ला इयुनावबो माने नोंथांमोननि जिहेथु रायजो जाफैजेननाय बा हादान खुलिफैजेननायनि जिहेतु जारिमिन सन बेफोर गोमानाय नङा आरो थिग बेनिखायनो बे मोनसे एंगार हायै फोरबो जानानै थाबाय बा दिन जानानै थाबाय बेयो जोंथ' होनगोन बेखौ गासैबो बेसादफोरखौ जोंनि नङा होननानै जुदि गारजोबनांगौबा बर'नि जि रायजो जानायनि जि मोनसे बाख्रि बे बाख्रिया खावसे थांगोन जुदि बेफोरखौ नागारलांबाय थायो गासिबखौबो जुदि जों गारजोबनांगौबा खिन्थु जोंनि होननानै जोङो रिकगनाइज होनोबो नागिराखै जों बुंबाय थादों जोंनि नङा येस थिगैनो दं जोंनि नङा खिन्थु जोंनि नङा होननानै जोङो गासिबो बेसादखौ गारजोबनाया थिग नङा होननानै आं आंनिफ्राय सानो आरोखि थ' जोंनि फोथायनाया गाव गावबागावनि सायाव सोनारो आं बाथौ धोरोमनि आं बाथौखौ सिबिगोन बे आंनि एक नम्बर जागोन बे न'नि आरोखि बे आंनि एक नम्बर जागोन बेक्तिगत'खा खिन्थु सोरबाया उमुखौ सिबियो गतिके बेखौ एसे मदद खालामनाया आंनि 2 नम्बर डिउटि जायो खामानि जायो आरो थ' आङो आंनि एक नम्बरखौ आङो नेग्लेक्ट खालामा आंनि एक नम्बरखौ आं मोजाङैनो मावगोन 2 नम्बरखौबो आङो गारनाया थिग नङा होननानै आं सानो आरो जितु लोखि फुजानि नामाव बेबायदि एसेबां गिदिर लोखि फुजाखौ दैदेनदों थ' बेयाव बिथांमोननि फाइनेन्सियेल रांफ्रा बबेनिफ्राय फैदों दखाननिजोंसो थोजोबा जों गुबुनाव खोनायो बेबायदिनो गोबां दखान जायो थेवब्लाबो बे जुवा खेलफोरखौ होनो गोनां जायो जौ दखानफोरखौ होनो गोनां जायो नोंथांमोना बेफोरखौ गारनानैबो ना नोंथांमोना सिगारेट होखुमादों नामा बेखौथ' आं नुवाखै थेवब्लाबो बे जाय गाज्रि जुवा आरो जौनि सोमोन्दो दं नामा नोंथांमोननियाबो बेयाव आं नोंथांमोननो सर्सखौ खोन्थानो नागिरदों जोंना मारै सोलियो जों नायदों आङो 6 बोसोर नैबे 6 बोसोर आं नेहाथारि जाबाय बोसोरनै कभिडनि थाखाय बोसोरनै जोंनाव फुजा जों खुंनो हायाखै थ' थांनाय अब्ला आङो 4 बोसोरनि एक्सपिरियेन्स 4 बोसोराव खिन्थु जोंहा फैसानि आंखाल जाफेराखै थांनाय बोसोरबो जोंना 1.5 लाख थाखा जोङो प्रफिट जादों आरो थालांदोंसो जोंनाव कमिटिनाव फैसाया एबारबो जों मोनसे केलकुलेसन खालामदों जोंना एबारबो लस जाया जोङो फुजानि जेसेबां स्टलफोर दङ स्टलफ्रा जोंहा मोनसे फिक्स मोनसे रेट थायो बिराद होलायनो हायै दखानिफ्रा होलायनो हायै बिदि रेटबो नङा मोनसे मिनिमाम मोनसे रेट बिथांमोनहा बयबो होयो बेनि उनाव जोंनाव मोनसे जों मेला लाबोयो मेलायाव खिन्थु जोङो जुवानि बेबस्थाखौ जों होआ बेयाव जोङो अखल मेलानि नोङो अबेबा ट्रेन गाखोनाय अबेबा सकरि गाखोनाय अबेबा माबा माबि बायदिसिना जि खेल फिसा फिसौ अबेबा बेबायदिखौल' जोङो होहोयो आरो बिनि अनगायैथ' जोंहा सर्स होननानै बुंबा रायजोफोरनि मोनसे डनेसन पाब्लिक डनेसना आङो दिनैसिम बुंगोन दाख्लैनिफ्राय आं सानब्रै जाबाय दिनैजों सानब्रै आङो नैबे टेबोलाव जिरायदों अनेकानो फैनानै गुबुन धोरोमनि सोरबा ख्रिस्टियानबो सोरबा बेंगलिफोर फैदों सोरबा नेपालिफोर फैदों बिथांमोना उइलिंलि गावनो बेयाव सोरबा 200 सोरबा 500 सोरबा 300 होलांनाया अनेका होलाङो आरो बे टेबोलाव फैनानै थ' बेफोरजों निजा आरोखि जों बिथांमोनावखौ बिनोबो थाङाखै नोंथांमोना माबा मोनसे होगोन नामा होननानैबो जों बुंनो थाङाखै बिथांमोना गावनो होलांदों एबारबो जोङो पाब्लिक डनेसनावबो जोंनि ओनसोलावबो खोब बिराद माने फैसा नांथारगौ होननानै जों पाब्लिकलि थाङाखै जों रायजोखौ एनाउन्स खालामदों जे जोंहा लोखि फुजा प्रत्येक बोसोराव बयबो मा हायो हो थ' बेबायदियै रायजोफ्रा जि एसे गरसे गरनै होदों जों बेजोंनो खिन्थु सोलिलांदों आं देग्लायबो जों केलकुलेसन खालामदों जों लस जाया गोजोननाय थाबाय जोङो नंगौ बे जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि रायजोआरि लोखि फुजा बे फुजानि गेजेरजों जोंनि बर'नि मोनसे माने कन्ट्रल मोनसे साहस बेखौबो सारा बेयाव जाय फैदों गुबुन हारिनि बे बिथांमोनाबो मिन्थिदों जे बर'आबो बेफोरबायदि मोनसे गिदिर दायित्वखौ लानो हायो आरो बेफोरबायदि खामानि मावनो हायो निस्सय बिनि गेजेरजों मिथिसार जादों आरो बे मोनसे जोंनि थाखाय बाख्नायथावनानो होननानै आं बुंदों मानो होनबा बेफोरबायदि दैदेननो थाखाय गोबां जायगायाव जों नुबाय पुलिस प्रखाखननि एभेलेबल नांगौ जायो नोंथांमोननि बेयाव बे
50,000निबो बांसिन आंनि नोजोराव माने 1 लाखनि खाथि सुबुं बेबो बायदि बायदि जातिनि मा गोसो लानानै फैदों जे मा सोरनि मा सिन्था जुदि अबेबा खनायाव माबा मोनसे खालामोबाबो बेखौ जेबो पात्ता मोननाय नङा आरो थेवब्लाबो नोंथांमोननि बेयाव जिहेतु CRPF जों दर्जनसेसोल' नुदों आं बेखौबो बारा नङा जों गुबुनफ्राव नायदों जोंनिथिं गोबाङाव एकदम पुलिसा पार्मानेन्ट थाथारनांगौ आरो CRPF नांगौ आरो मालाबा कन्ट्रल खालामनो हाया पार्सनेल भलन्टियार थायो 100-200 जोंनिफ्रावनो थ' थेवब्लाबो माखासे जाथाया जायो खिन्थु नैबेयाव आं सानब्रैसिम दाबाय दिनै जोबथाबाय खिन्थु आं बेबायदि एक्सिडेन्ट बबेबा बुलाय सोलाय आं खोनानो मोनाखै बे बोरै जायो थारैनो बेयाव आं बिसास खालामदों लोखि आइनि आशीर्बाद आरो बे ओनसोलाव दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायखौ बयबो माने माबा मोनसे नङा माबा मोनसे रेसपेक्ट होदों नामा आं बेखौ सानो आरो बेयाव नोंथाङा मा बुंगोन बेखिनि बाथ्रायाव बेयाव मोनसे सिबिनाय गोसो बे सिबिनाय गोसोआ जिहेतु नैबेयाव फैयोबा अनेकना थायो थ' सिबिनाय गोसो थानायखाय हयथ' अनेका नैबेयाव फैयोबा बाहेरायाव एसे दुथांबाबो आरोखि बेयाव एसे कन्ट्रलाव जाफैयो बाउन्डारियाव हाबफैबा एसे कन्ट्रल जायो आरो 2 नम्बर मोनसे खोथा नैबे ओनसोलनि साराउन्डिं थानाय जायफोर गामि बे गामिफ्रा जिहेतु लोखि फुजाजों जड़ित जेखि धोरोमनि मानसि जाया मानो ब्रह्मआनो जा बाथौआनो जा ख्रिस्टियानानो जा बिथांमोनहा सेल्फ जि रेसपन्सिबिलिटि बेखौ शेयार खालामो गावजों गाव बबेबा खनायाव माबा मोनसे जादों बेयाव जोंनि भलन्टियार्स मोनहैयाबाबो जायो बेयाव जुदि जोंनि गामिफोरनि सोरबा मानसि दंबा बे बिथाङानो कन्ट्रल खालामो जे बिदि जे जानो मोना बेथ' ओरैसो बिथाङानो कन्ट्रल खालामो ओंखायनो सानदों मा जोंनि नैबे ओनसोलनि साफ्रोमबो मानसिया भलन्टियार्स बायदि खामानि मावो जायनि थाखाय बे जाया आरो बेनिफ्राय 2 नम्बर CRPFनि बाथ्राखौ बुंदों CRPFआथ' बेयाव आधा घन्टासोल' थायो फैयो बिथांमोना जास्ट पेट्रलिं मोनसे खालामो थाङो आरो जोंथ' मोनसे खोथाखौसो सानबावो जे पुलिस CRPF थायोबा जोंहा जाल्लासो जायो जोंनि साननायाव आरो जों जाल्लासो मोनो थ' बिथांमोना थांबा हामसिगौसो जों सानो आरोखि थ' जेखि न हक बिथांमोना दायथ'खौ फालियो एबार जों नुदों पेट्रलिंआव पुलिसा फैबाय थादों खिन्थु फैदों थांदों गारि गंसे बिथांमोना 7 फैयो आरो थाङो मेरापानि थानानिफ्राय जिहेतु 18 किल'मिटार गोजानबो जायो CRPFनि खाथियाव केम्प दङ 6 किल'मिटार गोजानाव थ' बिथांमोनाबो आधा घन्टासो थानानै थाङो आंथ' सानदों बेयाव जोंनि जि सिबिनाय गोसो बे मेनलि खामानि मावो बेनिफ्राय गामि ओनसोलनि खाथि खालानि जोंनि सिसुपानि ओनसोलनि बर' रायजोफ्रा गावनि जि डिउटि सेल्फ रेसपन्सिबिलिटि बेखौ मानिनायखाय आं सानदों नांलाय खमलाय बुलाय सोलाया जोंनाव खम जायो नङाबाथ' जोङो नायदों बेयाव बिनिफ्राय नोङो देरगावआ 45 किल'मिटारनिफ्राय 50 किल'मिटार बिनिफ्राय फैयो मैया कार्बि आंलंनि अनेक फैदों बाखि गोजाननिया सोरबा आलासि जानो थाफैनायाथ' हिसाब गैया नोंथाङा नैबे ओनसोलाव दाबो नायनो हागोन खाथि खाला जेसेबां गामिफोर दङ न'खरसेयावबो गुबुननि आलासि गैया आरो न'खरफ्रामावबो गुबुन जायगानि आलासि नैबे लोखि फुजायाव आरो अनेकानो बेखौ मा खालामो आलासि जानायनि मोनसे माने लोगो हमलायनाय लोखि फुजायाव फैदो होननानै जोंना ओनसोलनिया बुङो सोरनावबा आलासि फैनो नागिरोबा गवालपारानि आलासि फैनो नागिरबा लोखि फुजायाव फैदो गवालपारानि मानसियाबो सानो एबार लोखि फुजायाव आलासि जाहैगोन आं बिदिसो बुंखायो दा बे मोनसे आं सानदों सिबिनाय गोसोनि थाखाय जादों आरो मानसिफ्रा दायित्वखौ रुजुननायनि थाखाय जादों जायगायावबो जायो किसुमाना जिहेतु जेराव लोंनाय आरो जुवा गेलेनाय बेयाव सोरबा थांजानानै हिट जायो आरो सोरबाया लोंनानै हिट जायो थ' बेबायदि लोखि फुजाखौ बेलेगाव फालियो नङा होमबा नंगौ खिन्थु थासारिया गावबा गावनि सायाव नङा होमबा थासारिखौ जों मोजां खालामोबा हयथ' बेखौ बेयाव सिबिनाय गोसो लानानै फैयो खिन्थु जोङो मोनसे जायगा होयो जाय थासारि बानाय जौ जुवा होनाय लोगो लोगो बे थासारिया इसोरनि अनगा बेलेग थासारि जायो थ' सिबिनायनि अनगा अहंखार गोसो लानानै फैनाय जायो जाय थाखा लानानै फैगोन सोरबाया गिदिर बान्दोल लाना फैगोन जुवायाव गेलेबाय बे थाखानि हिटजों बेयाव गावखौनो गरम देखायबाय एसे जाथायबो जानाय जों नुदों ओमफ्राय सोरबा फैबाय जाय लोंनो फैयो बेबो सासे माने
थाखा गोनां मानसिया इन्जय खालामफैयो लोङो गावखौनो कन्ट्रल जाया हिट जायो दा बेयाव एक्सिडेन्ट जायो दाङाबाजिखौ बांसिन नुनाय मोन्दों आरो नैबेफ्राव जोङो फुजानि नामाव बैफोरखौ गारनानै जिहेथु बैफोर फुजानि गेजेरजों जोङो मानसिनि गोसोखौ निस्सय सोलायहोनो हायो नङा होमबा बेयाव गोबां मानसि फैदों हयथ' 2000 मानसियाबो जिहेथु भक्तिनि नामाव इसोर मोननायनि नामाव जुदि गावखौ गुस्लायहोलांनो हादों थ' बेनि थाखायनो नैबे सिबिसालि जाय दैदेनदों बा बेफोरखौ जाय सामलायलांदों बेफोरखौ बिनि थाखायनो साबायखर होनांगोन होननानै आं सानो आरो आंनिफ्राय नङा नङा खारन जोंहा समाज सिबिनायाव समाजखौ फोसाबनायाव बायदि बिथिंजों जोङो समाजनि थाखाय खामानि मावनो आरो बाहागो होनांगौ आरो बाहागो लानांगौ थिग बेखौ आं सानो आरो दा भिडिअआ गोलाव जाबाय थेवब्लाबो बिराद गोजोनथावना बाथ्रा जे नोंथांमोनखौ बार बार खावलायदों जे नैबे बर'नि गेजेराव फैनानै नोंथाङाबो खनसेसो जुदि बे सिसुपानि रायजोआरि ना होमबा सिसुपानि रायजोआरि लक्ष्मी फुजानि दर्शन बा खनसेसो सिबिनाय लाफै बेयाव नोंथाङा नोंथांनि गोसोनि जिथु मोनफेरि बेखौ हयथ' नोंथाङा बेयाव साननो गोनां बायद' जागोन आरो जे एसेबां बर'फोरनि जिहेथु बेबायदि लोखि फुजा फोरबो फालिनायावबो गुबुन हारिया 70% बारा बाहागो लाफैयो गावनिख्रुइ थ' बे एसे साननो गोनां बाथ्रा रहस्य दं आरो थ' बे समाव आं मोनसेल' खोथा सोंबावनो सानबाय बेयाव बे दैदेननायाव बिथांमोना गावसोरनिफ्रायनो नाजानानै बेफोरबायदि माखासे बे ओनसोलनि माखासे अनलायनाय आरो खौसेथि बर'नि मोनसे गोहोखौ दिन्थिनाय बेयो मोनसे माने बाख्नायथावना बेखायनो आं खावलायगोन आं बिथांनिफ्राय मिथिबावनो लुगैदों फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ बिथांमोना बे फुजानि गेजेरजों मा खौरां फोरमाय इयुन जोलैया प्रेजेन्ट जोलै जिखुनु थानाय बिनि सायाव सोनारो थ' जोंनि आदर्श जोंनि जि मत बे जोंनि आदर्श आरो जोंनि डिसिप्लिना जुदि प्रेजेन्टआ मोजांबा आं सान्दों फिउचाराबो मोजां जागोन थ' जों नुदों गोदान गारजेन बिराद जोनोम जादों बर'फोरनाव गोदान गारजेनफ्रा रेसपन्सिबिलिटिखौ एसे खम लायो थ' आं नोंथांनि चेनेलजों खावलायगोन रेसपन्सिबिलिटिखौ एसे मोजाङै मेनटेन खालामनाय बा शेयार खालामनाय बेखौ नाजानांगोन 1 नम्बर 2 नम्बर मोनसे बाथ्रा जे नैतिक शिक्षा बे नैतिक शिक्षाखौ जोङो खमायनो मोननाय नङा नैतिक शिक्षाया जेला मोनसे समाजाव खम जागोन बै समाजाव अनैतिक खामानिफ्रा बारा जागोन अब्लानो बै समाजखौ राइट डाइरेक्सनाव लांनाया एसे गोब्राब जायो थ' बेखौ जोङो नायनांगोन 3 नम्बर मोनसे जाहैबाय नोंनि सिबिनाय जि गोसो बेयाव गसाइ सिबिनायल' होननानै बुङा गसाइ सिबिनाय गावनि माहारि बादखौ सिबिनाय गावनि बिदा फंबाय बा खाथिनि बर्न जिफोर बे लागिले गावनि जाथियानो जा गुबुन जाथियानो जा बेसोरजों इच आदार गुबुनजों गुबुना जे रेसपन्स होलायनाय अनलायलायनाय गोरोबलायनाय नैबे बुस्थुखौ जोङो लायनांगोन आरो आध्यात्मिक दिगाव सरसाया जोंनि बर' समाजाव खोब खम जालांनायखौ आं नुदों आध्यात्मिक सरसाया जेला खम जागोन अब्लानो धोरोम खान्थियाव प्रब्लेम फैगोन आरो जेला आध्यात्मिक गियाना जोंनिया खंख्ला जागोन जोङो आध्यात्मिक गियान खंख्ला जानाय लोगो लोगो जोंनि समाजाव आध्यात्मिक जि दिग बे दिगा लोरबां जागोन आरो बे लोरबां जायोबा समाजनि अनेक नेमखान्थिफ्रा गारजागोन आरो बेफ्ला जेला गारजायो आं सान्दों समाजाव मोनसे खैफोद फैगोन ओंखायनो आंनिफ्राय आङो इयुन जोलैखौ आं खावलायनो लुगैदों आध्यात्मिक दिगनि फारसे सरसा खालामनाय बेखौ एसे बारायनांगौ गावनि जि रेसपन्सिबिलिटि बेखौ बारायनांगौ दायित्व लानांगौ आं बेखिनिखौनो इयुन जोलैखौ खावलायगोन बेखिनिया थिग थायोबा आं सान्दों नोंनि जिथु इयुननि जोलै बे इयुननि जोलैया गोग्गो जागोन आरो समाजा एसे दावखोलांनो हागोन आथिखालाव जों नुदों अबेबा मोनसे धोरोम होननानै बुङाखै आङो धोरोमनि सामलायगिरि जायोबा
दा बिथाङा धोरोम खाथिनि नेम निथिखौनो गावनि मथे लांनो नागिरदों आं सानदों मा धोरोमारि गौथुमनि बिबानगिरि आरो धोरोमनि सासे गुरु बे आलादा बेसाद जानांगौ जोंनि समाजाव आं नुदों जे धोरोमारि आफादनि एबा धोरोमारि गौथुमनि दैदेनगिरियानो धोरोमनिबो गुरु जानो नागिरो खिन्थु आध्यात्मिक दिगाव बिथाङा बारा स्टाडि गैया जायनि जाहोनाव आं सानदों सम आरो सम एसे बिथांनि जि दिगफोर देखायनो नागिरनाय बे एसे गोरोन्थि जानो नागिरो आरो समाजाव गुलाय गुजाय लाबोयो आरो बिनि थाखायनो हयथ'बा आं सानगोन बर' समाजल' नङा गुबुन गुबुन समाजावबो धोरोमफ्रा गावस्रा गावस्रि जानाया बे मोनसे बाथ्रा धोरोम गुरु आरो धोरोमारि आफादनि दैदेनगिरि आं सानदों बे मोननैनि जि बाथ्रा जि नलेज बे क्लियार जानांगौ जोंनि समाजावबो आरोखि आं बेखिनिखौ बुंनो लुगैयो गोजोननाय थाबाय गोजोनबाय गोजोननाय थाबाय दा जोबथारनायावसो आं नोंथांमोननो सिनायथि होनो सानबाय बिथांखौथ' सिनायथि होखाबाय नै साखाथियाव थानाया नैबे लोखि फुजा आफादनिनो खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोरखौ आं गारां गारिनि थाखायनो आङो नैबे मिडियानि थ्रुयै आङो फोरमायनो हायाखिसै बिनि थाखायनो आंनिफ्राय आङो गुरैनो निमाहा बिनाय थाबाय बिबाना मा दंमोन आङो नैबे लोखि फुजा कमिटिनि गाहाय आफादगिरि बिथाङानो आफादगिरि ओमफ्राय नै बिथाङा नेहाथारि नै बिथाङाबो साखाथियाव दं आं बै लोखि फुजा कमिटिनि लेङाइ आफादगिरि बिथांमोननि दैदेननायावनो एसेबां गाजा मोजां नंगौ दा नुनानैनो मिथिखाबाय बिथांमोना बेसे गोबाव समनिफ्रायनो नैबेखौ जाफुंसार होनो थाखाय गावनि बेक्तिगत जि खामानि बेफोरखौ गारनानै रायजोफोरनि सुबिदा होनाय होनदों जाय जेखौ सिबिनानै मोजां मोनो लोखिखौ जाय सिबिनानै मोजां मोनो दिनै लोखि सिबियै हिन्दु धोरोमाव लोखिखौ सिबियै सुबुं गैया नङा होमबा दा बैफोरखौबो जे ज' सिबिलायनो थाखाय मोनसे बेखौ मा होनगोन जायगा बानायना होनाय खाबु होनाय बेनो Ya,